लोगोफोर दिनै बे खोन्दो 11नि पार्ट 2 भिडिअ नायगिरि बिथांमोनखौ बरायफिननाय जाबाय। जों दिनैनि बे पार्ट 2 खोन्दोआव प्रिजमनि बाथ्रा सावरायगोन। बेजों लोगोसे सोरांनि रिफिखननायनि जाउनाव मा सोमजिनो हागौ बेनि सोमोन्दै जों गुवारै सावरायगोन। आरो नोंथांमोना गिबियावनो मोनथिखाबाय जानांगौ दिनैनि पार्ट 2 आव जोङो सोलोंनो गोनां आयदाफोरा जाबाय प्रिजम। दा प्रिजमनि गेजेरजों साननि सोराङा रिफिलाङोब्ला बेयो माबायदि जागोन बेखौ गिबियावनो फोरमायग्रोनो नागिरदों। दा गोबाव खालामालासिनो जों दिनैनि टपिकआव आगान सुरनोसै। स' बेवहाय नोंथांमोना हेडिंआव नुनो मोनदों बा टाइटेलखौ नुनो मोनदों गंसे प्रिजमनि गेजेरजों सोरांनि रिफिखननाय। दा प्रिजम होननानै बुङोब्ला फरायसा बिथांमोना मा बुजियो? प्रिजम होननानै बुङोब्ला बेहा मोनथाम सारफेस थागोन। दा आं मोनसे पिक्सारनि गेजेरजों फोरमायनो नागिरबाय। दा नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों बेवहाय मोनसे प्रिजमाव मोनथाम सारफेस थायो। थामहिनबा प्रिजम मोनसेया मोनथाम बिखुं थायो। बेवहाय ए बिआ जाबाय मोनसे सारफेस, बि सिआ जाबाय मोनसे बिखुं आरो ए सिआ जाबाय मोनसे बिखुं। बेहा गासै मोनथाम बेबायदि सारफेस दङ। थामहिनबा गंसे प्रिजमा मोनथाम बिखुं थायो। आरो नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों बेवहाय पि इखौ जोङो बेखौ खेंख्रा रोदा बुंनाय जायो आरो इ एफखौ जोङो बुंनाय जायो रिफिखननाय रोदा। आरो बेवहाय जोबथारनायाव दङ एफ एस। बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों एफ एस रोदाखौ जोङो बुंनाय जायो ओंखारलांनाय रोदा। आरो जों दा बेखायनो जों लिरनो हायो नोंथांमोना बेबायदि लिरनो हागोन। आरो बे मोनसे सावगारि आखान्थिथामारि ग्लास प्रिजमनि गेजेरजों सोरांनि रिफिखननाय। बेनिखायनो जों नैबे पि इखौ मा बुङो जों बेखौ नैबायदि फोरमायनो हायो। पिआ जाबाय खेंस्ला रोदा, इ एफआ जाबाय बेबायदि रिफिखननाय रोदा आरो एफ एसआ जाबाय ओंखारलांनाय रोदा। आरो बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों बे एआ जाबाय प्रिजमनि खना। नैबे प्रिजमनि खनाखौ जोङो ए जों दिन्थिनाय जादों। आरोबाव नोंथांमोना नुनो मोनबावदों बेवहाय आइ माने खेंस्ला खना। बेवहाय आर नुनो मोनदों नोंथांमोना बे जाबाय रिफिखनना खनाखौ दिन्थिनाय जायो। आरो बेवहाय एंगोल इ नुनो मोननाय जादों। बे एंगोल इआ जाबाय ओंखारलांनाय खना। आरो बेवहाय एंगोल डि मोनसे नुनो मोननाय जादों बेखौ दबलांनाय खना। बे गासैखौबो जोङो बेबायदि लिरना होनो हायो। स' नोंथांमोना बेखौ बुजिखाबाय जानांगौ प्रिजमनि गेजेरजों सोरां रोदाया गिबियावनो फैगोन आरो फैनानै बेबायदि प्रिजमनि सिंजों हाबलांगोन। हाबलांनायनि उनाव बेयो रिफिलाङो। दा फरायसा बिथांमोना गिबियाव जुदि माबा बे प्रिजमनि गेजेरजों सोरांनि रिफिखननायनि सायाव सोंथि सोङोब्ला गिबियावनो बे प्रिजमखौ मोजाङै आखिनो नाजा आरो बेयाव जा होनाय जोङो बेबायदि मेनसन खालामनांगोन। बेवहाय मा नोंथांमोना जायखिजाया मुंबो लिरनो हागौ। बे पिनि जायगायाव जायखिजाया गोसोबायदि मुं लिरनो हागोन। बाट नोंथांमोना बे लिरनायखौ बावनो नाङा। हमना ला सापस नोंथांमोना बेखौ ए लाबाय बा बे इनि जायगायाव नोंथांमोना बि लाबाय, अब्ला नोंथांमोना बेवहाय लिरनो हागोन ए बिआ जाबाय खेंस्ला रोदा। बेबायदि गावबा गाव लिरनो हायो। दा फरायसा बिथांमोना बे पिक्सारखौ गोसोआव लाखिनो नाजा आरो माब्लाबा एग्जामफोराव सोंनो हानाय गंसे प्रिजमनि गेजेरजों सोरांनि रिफिखननाया माबोरै जायो फोरमायनानै लिर। अब्ला गिबियाव सावगारिखौ आखि आरो बेफोरखौ लिरग्रोना ला। बेनिफ्राय नोंथांमोना दा लिरनो हागोन। दा सावगारियाव नोंथांमोना नुदों गिबियावनो बेखौ एक्सप्लेन खालामबानो जाबाय। नोंथांमोना पिक्साराव मा बुजिदों बेखौ नोंसोरनि लेंगुवेजाव मोजाङै एक्सप्लेन खालामना लिरदो। दा गिबियावनो बेबायदि सोरां रोदाया फैबाय आरो बे जाबाय खेंस्ला रोदा। खेंस्ला रोदाया ए बि सारफेसाव सौग्रावफैबाय आरो सौग्रावनायनि उनाव थामहिनबा नैबे बार बिजों, बार बिजोंनिफ्राय बे मोनसे ग्लास बिजोङाव हाबफैबाय। ग्लास बिजोङाव हाबनाय लोगो लोगो बेयो नैबे जा नर्मेल बेवहाय नोंथांमोना थोंगोर नुनो मोनदों। बे जाबाय एन देश आरो एन बे जाबाय थोंगोर। थोंगोरनि फारसे नैबे रिफिखननाय रोदाया फैदों। आरो जेब्लानोखि बेयो ओंखारलांगोन, ओंखारलांनाय रोदाया नैबे एम देश आरो एमनिफ्राय एम देश आरो एम बे थोंगोरनिफ्राय जाखालांनायखौ जों नुनो मोनदों। अब्ला बेबायदि नोंथांमोना लिरनो हायो। आरो जेब्ला जोङो नैबे पि इ रोदाखौ बिथिंजाय बारायना होयो, थामहिनबा जोङो बेवहाय ओइस रोदासिम बारायना होबाय आरो बिथिं जोङो एफ एस रोदाखौ जि सिमहालागै बारायना होबाय। आरो बारायना होनायाव जों मोनसे बिन्दो मोननाय जादों बे जाबाय एंगोल डि। आरो बे एंगोल डिखौ जोङो दबलांनाय खना होनना बुंनाय जायो। दा फरायसा बिथांमोना बेबायदि गावबा गावनि रावजों मोजाङै एक्सप्लेन खालामनानै लिरना होनो हायो। दा बेनो जाबाय गंसे प्रिजमनि गेजेरजों सोरांनि रिफिखननाय। बेनिफ्राय जों दा सोलोंगोन गंसे ग्लास प्रिजमाव गुफुर सोरां बायस्रा होनाय। दा बेवहाय मोनसे पिक्सार नुनो मोनदों नोंथांमोना। बे जाबाय मोनसे ग्लास प्रिजम आरो बे ग्लास प्रिजमाव गुफुर सोरां रोदाखौ जों बायस्रा होदों। आरो जों मिथिगौ साननि बै सोराङाव गासै मोन 7 गाबा लोगो नांनानै थायो। आरो जों बेखौ माब्ला मा समाव
नुगोन बेबायदि जायोब्ला थामहिनबा सोराङा जुदि बेबायदि जायोब्ला माबायदि जायो दा बेवहाय नोंथांमोना पिक्साराव नुनो मोनबाय मोनसे बे जाबाय ग्लास प्रिजमनि गेजेरजों गुफुर सोराङा बायस्राबाय आरो थाङोबाय जों पार जाबाय आरो पार जानायनि उनाव बे सोराङा बायस्राबाय आरो बायस्रानानै जोङो बेवहाय मोनसेनि गाबखौ मोननाय जादों बे जाबाय भि थामहिनबा जोङो बेखौ फोरमायनो हायो बेवहाय मा मोनसेनि गाबफोरा जादों फान्थाव गाब बेवहाय गिबियाव थानाय जाबाय फान्थाव गाब बेनिफ्राय रोजा निला थागोन बे जाबाय रोजा निला बेनिफ्राय निला थागोन नोंथांमोना बेवहाय नुनो मोननाय जादों बे निला जाबाय बेनिफ्राय सोमखोर गाब नुनो मोननाय जादों बेनिफ्राय गोमो गाबखौ नुनो मोननाय जादों कमला गाबखौ नुनो मोननाय जादों आरो जोबथारनायाव जाबाय बे गोजा थामहिनबा बेयाव कालारा एसे बेलेग एसे डिफारेन्ट जाना दङ थेवबो नोंथांमोना बे जोबथारनाया जाबाय गोजा कालार जागोन आरो नोंथांमोना बेखौ इंराजियाव मोनसे सोदोब दङ बे जाबाय भिबजल बे भिबजलखौ नोंथांमोना गोसोआव लाखिनानैब्लाबो जोङो बेखौ गोरलैयैनो गोसोआव लाखिनो हायो दा इंराजियाव जाबाय बे जाबाय भिबजल दा भि माने मा आइ माने मा बि माने बेफोरहा मोनफा मोनफा गासैनिबो मुं दङ दा भियावनो जायो भायलेट माने फान्थाव गाबखौ फोरमायनाय जादों बेनिफ्राय आइ माने इन्डिग' थामहिनबा रोजा निलाखौ फोरमायनाय जादों आरो बेवहाय ब्लु माने बि माने ब्लु थामहिनबा निलाखौ फोरमायदों बेनिफ्राय जि माने ग्रीन सोमखोरखौ फोरमायदों वाइ माने येलो गोमो गाबखौ फोरमायदों अ माने अरेन्ज कमला गाबखौ फोरमायदों आरो जोबथारनायाव आर माने रेड गोजा गाबखौ फोरमायदों दा बे भिबजला जाबाय बेनि फुल फर्म दा फरायसा बिथांमोना बेखौ गोसोआव लाखिनो हायो आरो बेखौ गोसोआव लाखिब्लानो जों बेबायदि गाबखौ इजिसिनै जोङो गोसोआव लाखिनायाव मदद होयो दा बे सोरांनि रिफिखननायखौ नैबे आं मोनसे गुबुन पिक्साराव बुजायबावनो नागिरदों दा बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों सावगारि बेबो जाबाय मोनसे प्रिजमनि गेजेरजोंनो रिफिनाय आरो गिबियावनो बे प्रिजमनि गेजेरजों सोराङा जे रिफिखनलांगोन बेनि आनजादखौ गिबियावनो सोर होदोंमोन दा गिबियाव बेनि आनजादखौ आइजाक निउटना होजेनदोंमोन दा आइजाक निउटना फार्स्ट खालामदोंमोन बे प्रिजमनि गेजेरजों सोरांखौ बायस्रा होनायखौ दा बेवहाय गिबियावनो बिथाङा मोनसे प्रिजम लादोंमोन दहाय आगोलाव नुनाय बायदि मोनसे प्रिजमनि गेजेरजों बेयो सोरांखौ बायस्रा होदोंमोन आरो सोरांखौ बायस्रा होनायनि उनाव बिथाङा मोनस्नि गाबखौ बिथाङा मोननो हादोंमोन भायलेट टु रेड मोननो हादोंमोन आरो बिथाङा सानबाय बेयाव जुदि मोनसेनि जायगायाव जोङो मोननै जुदि प्रिजम होबावोबा माबाफोर गाब मोनबावनो हानाय चान्स दङ नामा बेबायदि बेयो आइजाक निउटना सानदोंमोन आरो बियो बेनिखायनो बेबायदि बियो महराव बियो बेबायदि पजिसनाव बियो गुबुन मोनसे प्रिजमखौ लाफिनबाय आरो लाफिननायनि उनाव बियो बे भायलेट टु रेडसिमहालागै जा सोरां बायस्रा होदोंमोन बे सोरां बायस्रा होनायखौ बे प्रिजमनि गेजेरजों बियो रिफिखन होफिनदोंमोन आरो रिफिखन होनायनि उनाव बिथाङा जेबो गुबुन गाब मोनाखैमोन थामहिनबा बे मोनस्नि गाबनि मादाव जोङो एक्सट्रा गाब मोनफिननो हायाखैमोन आरो बियो मा मोनदोंमोन बियो मोनसे गुफुर गाब मोननो हादोंमोन दा बिनिफ्रायनो बिथाङा होबाय जे सोरांनि गुफुर गाबाव मोनस्नि गाबफोरा थायो थामहिनबा भि2 जों भिबजलखौ मोननो हायो भायलेट टु रेड जों बे गाबखौ मोननो हायो होननानै बिथाङा सार आइजाक निउटना फार्स्ट बेबायदि फोरमान होदोंमोन आरो नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों गाबमाला दा गाबमालानि मिनिं मा इंराजियाव बुंनाय जायो स्पेक्ट्राम बुंनाय जायो दा स्पेक्ट्रामनि बुंफुरलुखौ नोंथांमोना ओरैबायदि लिरनानै होनो हागोन मोनसे सोरां रोदानि गाब दाफुंग्रानि बेन्डखौनो गाबमाला बुङो दा नैबे मोनसे सोरांमोन बे सोरांनि जा बेन्ड बेवहाय नोंथांमोना दबनाय नुनो मोनदों बेखौनो बुंनाय जादों दबनानै जोङो बेबायदि मोनस्नि गाबखौ मोननो हादों बेखौनो बुंनाय जादों गाबमाला होनना बुंनाय जादों बेनिफ्राय जों सावरायगोन जायख्लं सोमजिनाया माबोरै जायो दा जायख्लं आं मोनसे पिक्सार होनो नागिरदों बेवहाय माबोरै जायो दा नोंथांमोना बेबायदि जेब्लानाखि नोंथांमोना बेबायदि माब्लाबा जों नुयो जों बेखौ गासैबो समावनो नुनो मोननाय जाया जों बेखौ मा समाव नुनो मोननाय जायो जेब्ला अखा हाबाय थागोन अखा हाखांनानै सान्दुं दुंना होगोन अब्ला जोङो बे जायख्लंखौ नुनो मोननाय जायो नोंथांमोना नै दा दैज्लां बा अखा हानाय बोथोरफोराव नुनो मोनगोन आरो नोंथांमोना बे समाव नोजोर होनो हायो बेखौ आरो बे जायख्लं सोमजिनाया माबोरै जायो दा आं मोनसे बेवहाय पिक्सार होनो नागिरदों बे पिक्सारनि गेजेरजों फोरमायनो नागिरदों दा बेवहाय जोङो अखा हाबाय बा अखाया गोग्लैबाय बुहुमाव अखा गोग्लैनानै बारमण्डलाव अखा हाखांनायनि उनावबो फिसा फिसा
दैनि थरथिंफोर थायो आरो बे दैनि सापस नैबे मोनसे दैनि थरथिं होनना सानना ला अखानि थरथिं अखा हाखांनानै बारमण्डलाव फिसा फिसा बेबायदि दैनि थरथिं थागोन आरो बे दैनि थरथिङाव साननि सोराङा गोग्लैफैगोन आरो साननि सोराङा गोग्लैनानै बे दै सिङाव बेबायदि रिफिखनगोन आरो रिफिखननानै बेयो साननि जा सोरां गुफुर सोरां बे सोराङा नैबे दैयाव सौग्रावफैबाय सौग्रावनानै रिफिखननायनि उनाव बियो मोनस्नि बायस्रागोन थामहिनबा जोङो बे नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों पिक्साराव मोनस्नि गाबखौ नोंथांमोना नुनो मोनगोन बेबायदि साननि सोराङा बे दै थरथिङाव रिफिखननायनि उनाव बायस्रागोन आरो बायस्रानायनि उनाव जोङो बे जायख्लंखौ जोङो नुनो मोननाय जायो दा बेनो जाबाय जायख्लं सोमजिनायनि माबोरै सोमजियो दा बेनो जाबाय जाहोन जायख्लं सोमजिनायनि दा बे जाबाय बारमण्डलनि रिफिखननाय दा बारमण्डलनि रिफिखननाय बुङोब्ला नोंथांमोना मा बुजियो बारमण्डलनि रिफिखननाय बुङोब्ला सोराङा बारमण्डलनि गेजेरजों रिफिखनबोगोन आरो रिफिखननायनि उनाव माखासे जाथाय सोमजियो बे जाथायखौ जोङो सावरायगोन दा बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों मोनसे पिक्सार दा बे पिक्सारनि गेजेरजों बेखौनो फोरमायनो नागिरदों दि बेवहाय जोङो हमना ला जाबोर सावबाय जाबोर सावनायनि उनाव नोंथांमोना बेबायदि बे उखुन्दै खुनाय नुनो मोनगोन आरो बेवहाय नोंथांमोना जेब्लानोखि नैबे उखुन्दैनि जोङो बै साइडथिंजाय नाहरगोन अब्ला जोङो बबेबा मोनसे मुवाफोरखौ लोरसोर एबा मावबाय थानाय बायदि नुनो मोनो आरो बेनि जाहोना मा बेनि जाहोना जाबाय नैबे बारमण्डलनि रिफिखननायनि जाहोनाव जादों आरो जाहोना जाबाय नोंथांमोना नुनो मोनदों जों जाबोरखौ सावबाय सावनायनि उनाव बे उखुन्दै ओंखारगोन आरो जेब्लानोखि जों सावगोन बेयाव बे एरियायाव थानाय बे थामहिनबा बे जायगाखिनियाव थानाय नैबे बारा जाबाय गुदुं जागोन आरो जों मिथिगौ गुसु बारनिख्रुइ गुदुं बारा रेजेंसिन आरो गुदुं जानाय बारा जेब्लाबो बेयाव थाबाय थाया बेयो गोजौ फारसे बिरलांगोन आरो बे जायगाखौ सुफुंनो थाखाय बाहेरनिफ्राय थामहिनबा बबेबा मोनसे जायगानिफ्राय बेयाव गुसु बारा नांफैगोन आरो बेनि थाखायनो बेबायदि जोङो बेखौ लोरसोर जाबाय थानाय नुनो मोनो जेब्ला जोङो बिथिंजाय नायहरो बा मुवा मोनसेखौ जोङो नायहरोब्ला बेबायदि लोरसोर जाबाय थानाय नुनो मोनगोन नोंथांमोना दा नोंथांमोना बेखौ आनजाद खालामना नायनो हायो गावबा गावनि न'फोराव जेब्लानोखि जाबोर सावगोन जाबोर सावनानै नोंथांमोना बेबायदि उखुन्दैनि बै फारसे नायहरनो नाजा माबेबा मोनसे मुवाखौ नोंथांमोना नायनो नाजा नायनायनि उनाव नोंथांमोना माबोरै नुगोन बबेबा मोनसे मुवाखौ नोंथांमोना आनजाद नायनो हायो गावबा गावनि न'आव बेनिफ्राय दा बारमण्डलनि रिफिखननायनि जाउनाव जोङो मा मा जाहोन मोननो हागौ बा बे बारमण्डलनि रिफिखननायनि जाहोनाव मा जानो हागौ दा बारमण्डलनि रिफिखननायनि जाउनाव जोङो मोननो हायो बे जाबाय हाथरखिनि रिथि रिथाखौ जों मोननो हायो थामहिनबा हाथरखिनि रिथि रिथाजों अख्राङाव जेब्ला नाहरगोन जोङो हाथरखिखौ ख्लाब ख्लिब जोंख्लाबनाय नुहुरो दा बे मानि थाखाय जायो बे बारमण्डलनि रिफिखननायनि जाउनाव जायो बेनिफ्राय आरो जों गुबुन मोनसे मोनबावनो हायो सिगांग्रो सान ओंखारनाय आरो नंखाय हाबनाय जों जेब्लानोखि सान ओंखारनायखौ नायगोन थामहिनबा सानजा आथिं साना ओंखारो आरो सोरनाबा साना हाबो दा बेफोर हाबनायनि जाहोनाव बे बारमण्डलनि रिफिखननाया हाबसोनानै दङ दा सान ओंखारनाया एसे लेट जायो आरो जों बेखौ एसे सिगाङावनो नुनो मोननाय जायो दा बेफोरनि जाहोना जाबाय बारमण्डलनि रिफिखननायनि जाहोनाव जायो आरो जों बेखौ उननि जा भिडिअफोर बे उननि भिडिअफोर सावनायाव नोंथांमोनजों बेखौ गुवारै सावरायगोन हाथरखिनि रिथि रिथिया माबोरै जायो साननि सिगांग्रो ओंखारनाय एबा नंखाय हाबनायफोरा माबोरै जायो जों उननि पार्टआव सावरायगोन आरो जायफोर फरायसा बिथांमोना भिडिअखौ नायनायनि उनाव मोजां मोनदों बिथांमोना लाइक खालाम शेयार खालाम आरो भिडिअखौ गोदानै मोनबाय थानो थाखाय थामहिनबा जों फोसावनाय भिडिअफोरखौ मोनबाय थानो थाखाय नोंथांमोना साबस्क्राइब खालामनायनि उनाव नटिफिकेसनखौ मोननो थाखाय नोंथांमोना बेल आइकनखौ थुना हो आरो थुनायनि उनाव अलखौ थुनानै हो आरो अब्ला नोंथांमोना जों जा फोसावनाय भिडिअफोर बे भिडिअफोरखौ नोंथांमोना मोनबाय थानो हागोन आरो नोंथांमोना बेवहाय स्क्रिनाव नुनो मोनदों asamcareer.com बे asamcareer.com नि गेजेरजों नोंथांमोना माखासे PDF फाइल बा एन्सार थाखो जियाव थानाय बिजाबफोरनि एन्सारफोरखौ नोंथांमोना मोननो हागोन आं भिडिअनि डिसक्रिपसनाव बेनि लिंकखौ होनाय जादों नोंथांमोना बे asamcareer.com आव थांनानै बे जा फोसावनाय जों भिडिअफोर बे भिडिअनि एन्सारफोरखौ मोननो हागोन थामहिनबा फरायाव थानाय सोंथिनि फिननायफोरखौ मोननो हागोन स' लोगोफोर
दिनै बेखिनियावनो दोनथ'बाय। थेंक इउ फर वाचिं।